जाहाथे जाया आं बेखौ मोजां मोना माने बेखौ लुबैया आं दाख्लै मिटिङावबो डाइरेक्ट बुंखादों जाय मानसिया मोननांगौ बे मानसिया मोनै गोबां मानसि दङ ओमफ्राय जाय मानसिया मोननाङा बेफोरबायदि मानसियासो मोननाय बेफोरबायदि दं। हेलौ लोगोफोर गुड मर्निं आंनि गोदान मोनसे भिडिअआव नोंथांमोनखौ फिर खेबसेबाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो दा एसे मोजाङावनो दङ। ओमफ्राय आंना नैबे लोरिदों होननानै खोन्थादोंमोन ना दा एसे मोजां मोनबाय आरोखि ना मेडिसिन जानानै। ओमफ्राय दिनै फुङावनो आङो मोनसे ब्लग्स लाबोबाय ओमफ्राय दिनैनि ब्लग्सआ बहुत इम्परटेन्ट नोंथांमोननि थाखायबो हेल्पफुल जानो हागौ जेनेबा नोंथांमोनखौबो हेफाजाब होनो हागौ दिनैनि भिडिअआ बे। ओमफ्राय दिनै ब्लग्सखौ लाबोआ सानदोंमोन ओमफ्राय थेवबो दिनै लाबोआबा बे ब्लग्सआहाय माने दिनै नोंथांमोननो खोन्थानांगौ बा शेयार खालामनांगौ खोथाया लेट जागोन बेनि थाखायनो आं दिनै बे ब्लग्सखौ लाबोदों। ओमफ्राय आं दिनै नोंथांमोननाव मोनसे खोथा सोंनो सानदों आरोखि ओमफ्राय नोंथांमोनहा कमेन्ट्सआव खोन्थाहरनो दाबाव। ओमफ्राय जाय बिथांमोनहा आंनि कमेन्ट माबाखौ ब्लग्सखौ नुदों बे बिथांमोनहा एकदमबारे भिडिअखौ जोबजासिम नायलांनानै ओमफ्राय नंगौ नङा सैथो खोथाखौ ओमफ्राय सोरनि गामियाव माबायदि सोलिगासिनो दं आरो सोर बायदिया मोननांगौ मोन्थायखौ मोनाखै बेफोरखौ नोंथांमोनहा आंनि ब्लग्सनि गेजेरजों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। दाथ' नोंथांमोनहा खोनाखादों जानांगौ ना माने बयनिबो गामि गामि गाव पन्सायत बिदि माबायाव अरुनदय स्किम सफैगासिनो दङ बा अरुनदय बिदिनो जायफोरा जेनेबा आथिं आखाइ गैया बा जायफोरा मावनानै जानो हाया बेफोरनि थाखायनो ना लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोनहाबो खबर मोन्दों जानो हागौ बा नोंथांमोनहाबो मोनथिखादों जानो हागौ बे खोथाखौ। बयबो दा मानि अरुनदयनि थाखाय बयबो माबा चेयारमेन मेम्बार बेफोरबायदिनाव सफैगासिनो दङ। जाय बिथांमोनहा माने मोनथावथाव बिथांमोनहा गावबुरा सार्टिफिकेटजोंनो एप्लाइ खालामनानै लानो हागोन। ओमफ्राय बेखौनो आं नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों आरो नोंथांमोनाव बेखौनो सोंनोबो नागिरदों आरोखि मानो होनबा जोंनि मानसिफोरा जोंनि बर'फ्रा सोरनि गामियाव माबायदि मानसिया अरुनदय स्किम मोनगासिनो दङ बा एबारनियाव सोर लिस्ट लांजाखो आरो माबायदि मानसिया मोनगासिनो दङ नोंथांमोनहा जेनेबा एसे गामिफ्राव नोजोर लानानै कमेन्टआव खोन्थाहरनो हागोन। ओमफ्राय गुबुन गामियावथ' आं बिराद माने मोजां न'खरखौनो मोननाय आरो दाबो आङो मोजां मानसिखौनो मोननाय बिदि नुदों आरो खिन्थु सोरबा गामियाव माने मोनथाराखै एकदम मोनथारनांगौ बायदिबाबो मोनाखै बेबायदि नुदों आरोखि। दा आङो दाखालि थांनाय माबायाव प्रग्राम मोनसेया जोंना बे डिसिप्लिनफोरनि थाखायनो बा बेफोरबायदिनि थाखायनो जोंना मोनसे प्रग्राम जादोंमोन ना आं बे प्रग्रामाव थांनानै मोनथिदों जे दा मानि गोबां मानसि जेनेबा जायफ्रा फिसाय गैया ओमफ्राय जायफ्रा मावनानै जानो हाया आरो जायफ्रा न'खराव साख्रि गैया बेफोरनो अरुनदय स्किमखौ मोननो हायो आरो लोगोफोर। दा ओमफ्राय नोंथांमोननि गामियाव बा नोंथांमोनहा सोर अरुनदय साख्रि गैयैफ्रा सोर अरुनदय स्किम मोनखो आरो सोर मोनाखै दाथ' बिराद चान्स जेनेबा दा एप्लाइ खालामगासिनो दङ। दा गावबुरा सार्टिफिकेटजोंनो जायो गावबुरानि मोनसे माबा नांगौ जेनेबा गामिनिफ्राय थ' बेजोंनो मोननो हागोन। ओमफ्राय बेखौनो आङो नोंथांमोनाव सोंनो होननानै सानदों आरो ओमफ्राय आं मोनथिदों नालाय आङो ससियेल वेलफेयार माबानिफ्राय आंनो मैयाहाय कल खालामनानै आंखौ खोन्थाहरदों। दा बेखौ लानानैनो आङो मेरला गामियाव जेनेबा जोंनि गामियावल' नङा गुबुन गामियाव आङो सोंहरदों ओमफ्राय गुबुन गामिनि मानसिफोरखौबो आङो बुंहरदों जेनेबा नोंसोरो मोनथारनांगौ बा मोननांगौ बिदि माबा नोंस्रा मोनथाय दङ बेफोरबायदि होननानै। ओमफ्राय जायफोर बिथांमोनहा मोननांगौ मोनथाय दंबाबो मोनाखै बे बिथांमोनहा आंखौ कमेन्टआव खोन्थाहर आरो आंनो कन्टेक्ट खालाम। ओमफ्राय बे अरुनदय स्किम जाय स्किम हरग्रा बे अफिसारजों आङो थांनानै लोगो हमहैनो नाजागोन नोंथांमोननि थाखाय। जाय बिथांमोनहा मोनथारनांगौबाबो मोनाखै बे बिथांमोनहा आंखौ कन्टेक्ट खालाम आरो खोन्थाहर आरोखि आंखौ। ओमफ्राय आङो बे माबाजोंनो अफिसारजोंनो बा बेनि EMजोंनो आं थांनानै लोगो हमहैगोन। मानो होनबा बे EMआ आंजों मोजाङैनो सिना जाना माने आं दाखालि प्रग्रामावबो लोगो मोन्दों डिसिप्लिनफोरनि प्रग्रामाव होमबा अल इन्टारनेसनेल जोङो मोनसे
फेस्टिभेलथ' नङा बे इन्टारनेसनेल मोनसे जोङो प्रग्राम खुंदोंमोन बे प्रग्रामाव आङो बे NGOफोरनि NGOफ्रा खुंदोंमोन आरोखि ओमफ्राय आंथ' सिगांनिफ्रायनो NGOफोरजों ट्रास्ट दङ आं NGOआव हाबनानै गैयाबाबो थेवबो आं ट्रास्ट दङ हिसाबै आंखौ इनभाइट खालामनायखाय आं बे प्रग्रामाव थांदों थ' आं गासिबो बिनि अरुणोदय स्किमनि माखासे खोथाफोरखौ आं गासिखौबो मिथियो आरो नोंथांमोनहा जायफोर बिथांमोनहा मोनथारनांगौ मानसिया मोनाखै बा मोननांगौ बादियाबो मोनाखैबा नोंथांमोनहा आंनो खोन्थाहरनो हागोन आंखौ कमेन्टआव बुंहरनो हागोन आङो मा होनोमोनलाय नोंथांमोननि थाखाय आङो बे अफिसारजों बा बे माबाजों जाय मानसिया स्किम हरग्रा बेजों आङो थांनानै रायरायनानै जेनेबा माबा मोनसे खालामनो हायो खोमा आरो जोबा जाथारगोन होननानैबो आं बुंनो हाया मानो होनबा बिसोरनाबो मोनसे माबा थायो लिमिट थायो नालाय लिमिटनि सिगां जोङो जुदि रायरायहैनो जायोबा निस्सय बे खामानिया जानानै फैगोन ओमफ्राय आं आसा खालामो जाहाथे जोंनि गासिबो बर' मानसिफोरा जेनेबा बेफोरबायदि एफा एनै फिसा फिसौ गभर्नमेन्टनि सुबिदाखौ मोननांगौ ओमफ्राय दा माने बियो बिदिनो माबा 2000 हाबगोन मासावहाय बियो ओमफ्राय आं दाख्लै ब्लग्सआवबो सोंदोंमोन ब्लग्सआवबो आं खबर मोनखाबोदों ओमफ्राय बे प्रग्रामनि सिगां माने बिनि सिगाङावबो आङो बिदिनो डिसिप्लिनफोरनि थाखाय आं गोबां खामानि मावबोदों जेनेबा दा आंनि आखायावनो साब्रै साबा 100% मोननाय डिसिप्लिनफोरबो दङ दा बे बिथांमोनहाबो मोनाखै एबारनि खेबसे अरुणोदय माबायाव बिथांमोनहा नाम थिसनजानांगौ होननानै आं बेखौनो आसा खालामो आरो गासै गामिनि मेम्बार्स आरो जेनेबा चेयारमेन सारमोनखौ बा बिथांमोनखौ आङो रिक्वेस्ट खालामो आरो जेनेबा नायनानै होयो जाहाथे एबारनि अरुणोदय स्किमा सिगांनि बायदि जेनेबा बेबायदि जाय मोननांगौ मानसि बे मोनालासेनो थालांनानै जाय मोननाङै मानसि बिसोरसो मोननाय बेफोरबायदि जाहाथे जाया आं बेखौ मोजां मोना माने बेखौ लुबैया आं दाख्लै मिटिङावबो डाइरेक्ट बुंखादों जाय मानसिया मोननांगौ बे मानसिया मोनै गोबां मानसि दङ ओमफ्राय जाय मानसिया मोननाङा बेफोरबायदि मानसियासो मोननाय बेफोरबायदि दङ आरो मोनसे न'खरावनो सानै मोननायबो दङ मोननाङै मानसियानो सानै मोननायबो दङ जेनेबा बिखुनजोबो बिहामजोबो बेफोरबायदि मोननायबो दं मोनसे न'खरसेयावनो बिजावजालि सानै बिदि मोननायबो दङ खिन्थु जाय मोनैया मोनथाराखै आरोखि दा ओंखायनो आङो बेखौनो बुंनो सानो जेनेबा जोंनि दैदेनगिरिफोर बा जोंनि गामिनि मेम्बार्सफोर बा जोंनि चेयारमेनफोर बे बिथांमोनहाबो जेनेबा नायनानै होयो जाहाथे उन्दै गिदिर सानालासिनो जायफोर मोननांगौ बिथांमोन बेफोरो मोननो हायो आरोखि बे खाबुखौ मानो होनबा सोरखारा जोंखौ बयबो समानै थांना थाथों बा जायफोर हाथारा बिसोरो बेफोरबायदि सुबिदाखौ मोनथों होननानैसो बे स्किमखौ लाबोदों जुदि बेखौ होनो हायाबा माने सोरखारनिबो लासिं सिं जागोन मानो होनबा बे खिन्थु सोरखारनि दाय नङा मानो होनबा जोंनि गाहाय लेभेलावसो बेखौ नायख्ल' बिदि खालामनानै होयो लोगोफोर खिन्थु गोजौ लेभेलाव समान मोनथायखौनो होनो थिनो खिन्थु जोंनि नैबे फिसा थाखोनि मानसिफ्रासो बुजिस्लाबैयाव बे गोरोन्थिखौ मावो आरोखि ओमफ्राय दासिमबो नोंथांमोननो आङो फोरमान होनो हायो गोबां जायगायाव मोननांगौ मानसिया मोनाखै ओमफ्राय मोननाङै मानसिया मोननाय गोबां जायगायाव दङ ओमफ्राय जुदि एबारनि खेबसेयाव मोननांगौ मानसिया मोनाखैबा आं बेरायगोन एबारहाय माने गामि गामि बेरायगोन आं गामि गामि हाबगोन आं सोर मोनदों सोर मोनाखै आं खबर लागोन ओमफ्राय जायफोर बिथांमोनहा मोननांगौ मानसिया मोनाखै आं बिसोरजों सापर्ट होगोन आरोखि जेब्लायबो आं बिसोरजों सापर्ट होगोन ओमफ्राय नोंथांमोनहाबो कमेन्टआव खोन्थाहर जेनेबा खुनु उदालगुरि क'क्राझार चिरां बाक्सा बेबायदि नङा अल नोंथांमोनहा जुदि आंनि चेनेलखौ नुदोंबा बा आंनि दिनैनि ब्लग्सखौ नुदोंबा खोन्थाहर ओमफ्राय माने जों गोजौ लेभेलाव रायलायनो नाजागोन जेनेबा एसेबाबो आरोखि ना एसेबाबो जोङो नाजागोन थ' बेखौनो बुंनानै आं दिनैनि ब्लग्सखौ दोनथ'नो सानबाय लोगोफोर दिनै आंहा ब्लग्स बानायनायनि टारगेट गैयामोन थेवबो दिनैनि समाव बे ब्लग्सखौ बानायथारनांगोन बेखौ आं साननानै मानो होनबा नङाबा लेट जालांगोन बेनि थाखायनो आं दिनै बे ब्लग्सखौ बानायदों थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेयावनो जोब्बाय बाय बाय